खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 नभेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। इसोर फुजिनो खाबु मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोथार सान जागोन। बृष राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ गोजोन मोननाय नङा, दुखुनि सान जानो हागौ। मिथुन राशि। मुलाम्फा गोनां सान जानो हागौ, आखायाव रां रुफा फैगोन, धोन आरजिनो हागोन। कर्कट राशि। दुखुनि सान जानो हागौ, धोन दौलत जोबस्रांनो हागौ, रां रुफानि आंखालाव गोग्लैनो हागौ। सिंह राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, बयजोंबो बाख्नाय जागोन, मान सन्मान मोनगोन। कन्या राशि। मोजां रादाब मोननो हागौ, गोसोखौ सुखु मोनगोन, सुखुयै सानखौ हगार हरगोन। तुला राशि। साननायफोरा फैमाल जानो हागौ, गोसोखौ असान्थि मोनगोन, गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि। देहायाव हरखाबै गोसा सानाय जानो हागौ, फाहामथाय लानो गोनां जानो हागौ। धनु राशि। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सुखु गोजोनै सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि। गोसोनि हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागौ, गोसो बायदि सोलिनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। हरखाबै माजोंबा सोगदावनो हागौ, थाल लानाया मोजां जागोन, गाज्रि सान। मीन राशि। नखरा गोजोन थासारियाव फैगोन, मेगन गोजाफोरा मेगन सानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।